खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाबाय सोलोंथाइ मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव गोबां रोंगौथि गोनां सुबुंफोरा गोजौ सोलोंथाइ लानायनि उनावबो मोजां खामानि मोनैनि थाखाय न'आवनो गोग्लैसोना थानायखौ नुनो मोननाय जादों। जाय बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानानै ओरैनो दंब्ला बिथांमोननि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारियाव थानाय गुड सेभारेट नेशनेल स्कुलाव सा 9 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै दं। मडेलिं दिन्थिनाय बादायलायनाय एबा इउनिभार्स आसाम एन्ड मिस टीम इन्डिया 2026 नि बादायलायनाया जानानै थाङो। बे बादायलायनायावनो सेथि मासि एबा उइनार जानो हादों पिंकि बसुमतारी बिथांजोआ आरो नैथि मासिखौ आवग्रिनो हादों एबा रानार्स आपखौ मोननो हादों स्वीटी गयारी बिथांजोआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोसौ खावनायनि दायाव राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय रुपाजुलि साहा बागानाव 4 मोसौ सिखावखौ हमनो हायो। बोथोर बिगियाननि फोसावनाय बायदिब्ला गुवाहाटि ओनसोलफोरनि थाखाय बोथोरनि सांग्रांथि फोसावदों मानोना दिनै आरो गाबोन एबा 26-27 एप्रिलाव गोबां अखा हानायनि सम्भावना दं। थांनाय 24 एप्रिलाव गोमाना थानाय गुवाहाटिनि फोरोंगिरि भाबाना शर्माखौ मैया शिलंआव रैखाथि मोननो हादों। तामुलपुर नाग्रिजुलि लामायाव गंसे गारिया ट्रेलरजों सौग्रावनानै 25 बोसोर बैसोनि बिहु मोसाग्रा सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 11 सुबुंफ्रा जोखोम जायो। गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बिजेपि दोलोआ CAA खौ आबुङै मावफुंगोन आरो बेंगली हिन्दुफोरखौ डिटेन्शन सेन्टारफोराव दोननाय जादों होनना अजद होनायखौ नेवसियो जुदि गुबुन फोरमान जायोब्ला बिबान एंगारनायनि खोथा होयो गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा।